हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आरोबाव खेबसेबाव फिन गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय आरो गाहाम हामलायनाय थाबाय जाहाथे आंनि भिडिअखौ मोजां नायलांबाय थायो नोंथांमोना। स' दिनैहाय नै आं बेनि बागैनो लानानै फैदों जे भिडिअ नै माने जोंनिथिं जोबोर खोमसि जादों बेनिफ्राय माने बार बारलाबायदों आरोना नोगोद बार बारदों। स' बेनिखायनो बेफोरखौ माने देखायनो होननानैनो नोंथांमोननो थाखाय बेखौ लाबोनाय जाबाय आरोना। साला केमेरायाव मा गोसोम ओइनो वाइटेरा जि गब्लायलायदों आयौ नै नोगोद बेनिफ्राय बारफ्रा नै जोमैफ्रा माबोरै बारबोगासिनो दङ बिरबोगासिनो दङ नोगोद बिरबोदों ओरैबायदि आरोना माने सोरगिदिं नै खोमसियानो खोमसि एसे माने खोमसि साग्लोबगासिनो दं आरोना बांद्राय खोमसि जाथ'वाखै नै माने खोमसि साग्लोबबोगासिनो दङ नै ओरैजाय नै ओइ अख्रां सायावथ' नायनांगौ नै नोगोद गोजौखा बे दख्लासेया मा जागोनथाय नोगोद आरोना बारा। स' बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव बेखौनो देखायनो होननानै आङो बेखौनो लानानै फैदों आरोना। स' नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। स' बेफोरखौनो देखायनो होननानै लादों आङो नोंथांमोना नायलांबाय था नै जों गामिनि लामाया अबस्थाया गाज्रि जालायसिगोनलाय मानो होनोब्ला अखा हायोब्ला जेबो सिन्था गैयाब्लाबो दैबानानि सिन्था जायाब्लाबो जोंना मा होनदों लामाया जोबोद गाज्रि जायो गारिफोरखौ बाइकफोरखौ नारनो गोनां जायो साइकेलफोरखौनो माने गाज्रि जायो आरोना अबस्थाया नै बिदि ओमफ्राय नै लाइनाबो गोदानसो जोंनिहा बारा जोङाखै माने मिस्टेकसिं थ' जोबोद बारगासिनो दं नै गय दंफांफ्रानो देब्लाबायो नै दाउस्रिफ्रा बासाखौ गारनानै बिरलायलाबाय एकदम ओरैबायदि गिदों आरोना बिबारफ्राबो मोसालाबायदों एकदम एसे इन्ट्रेस्टबो जादों आरोना बार बारनायजों मानो होनोब्ला बिराद माने गेलेनो बिराद मोजां मोनदों आरोना दा लोगोफ्रानो गैयाना स' बेनिखायनो आं गेलेनो रावखौबो लोगो मोनाखिसै। स' नोंथांमोना हारसिंनो थानांसिगोन आं दिनै हारसिंनो भिडिअ खालामै थ' नै बिथिंजायबो ओरैबायदि बारदों बै दंफांफ्राबो नै बोरै मोसालागासिनो दङ नै बा नायबानो जाबाय नोंथांमोना थ' बेखौनो ओरैबायदि आरोना नायलाय बा बाइकआबो गेब्लेलायलांबाय दे बुंदो फंनैसो बार बारनायनि बागै बाइकआबो दे बुंदो बिरखारबाय मानसियाबो बाइकआव जि बिरखारखो अ माय गड अ माय गड नै दैयाबो बिराद खोमसि जाथारबाय माने अख्रांनि खोमसियानो दैयाव साग्लोबफैलायलायबाय नोगोद खोमसि आरोना ब्लेक बिउटि बियो थ' ओरैबायदि बारदों बिथिंहाय नै नायलाय जोंथिं हाजो नुहुरोमोन थ' हाजोखौनो नुहुरलायाखै आरोना नायलाय नोंथांमोना नै फुराला एकदम खोमसि माने माबा होथेजोब्बाय आरोना जोमैया नायलाय नोगोदखा आरोना हाजोखौनो नुहुरला बिराद फाग्लासो जाबाय जारलासो बोथोरा माबायदि जाखो दिनैहाय हाजोखौनो नुहुरलायनानै ओरैजाय भालुकपुंनि बिथिं ओरैजाय अरुणाचल थांलायलायनाय अरुणाचलनि लामाफोरखौ नुहुरलायोमोन आरोना हाजोजों नुहुरलानो माथो नै खोमसि माने साग्लोबजोब्बायना जोमैया स' नोंथांमोनथिं बेफोरबायदि जादोंना जायाखै कमेन्ट बक्सआव लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय आरोना नै ओरैबायदि खोमसि जाजोब्बाय आरोना बापारे बाप मानो बिदि जाखो गसाय हाजोखौनो एसेबो नुहुरला हाजोखौनो मा जाबावगोन थ' नोंथांमोननिथिं बेफोरबायदि जादोंना जायाखै दिनैनि दिनावथ' नोंथांमोना कमेन्ट बक्सआव नुदोंबा खोन्थाहरबानो जाबाय स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै बेसेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो लानानै फैबाय आरो लाइक खालामनो दाबाव आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलाव गोजोन्थों गुड बाय नेक्स्ट टाइम लोगो मोनलायगोन लोगोफोर जिंगा दासि थाबैनो फैफिनगोनखौ आं आसा खालामबाय।